हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय नोंथांमोननो गोदान आपडेट लाना फैलायबाय बेनो जाहैबाय स्किमनि दा बे जादों लोगोफोर अरुणोदय दा गोबां कुइसन जागासिनो दङ फैसा हाबाखै होननानै नाथाय फैसाया हाबबाय आरो बे स्टेटासखौ माबोरै नायगोन नोंथांमोना सोर फैसा हाबनायखौ नायनो गोसो नायनो हागोन आरो सोर मोनदों गासैखौबो नुजोबगोन आरो लोगोसे नोंथांमोना मोनसे खोथाया जाबाय कमप्लेन होनो हागोन जायफोर मोनथावना मानसिया मोनदों अब्ला नोंथांमोना कमप्लेन होनो हागोन आरो कमप्लेन होयोब्ला बिथांमोना फैसाखौ मोननाय नङा बिथांमोना केन्सेल जागोन आरो कमप्लेन होग्राखौ रावबो मिथिनाय नङा नोंथांमोना सोर होदों रावबो हमनो हानाय नङा नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै लानो हागोन बेनिखायनो गभर्नमेन्टआ गोदान वेबसाइट खुलिबाय नोंथांमोना बेहाय गासैबो स्टेटास नायना लानो हागोन आरो कमप्लेनबो होनो हागोन नाथाय फैसाया 8:30 हाबग्रोदों नोंथांमोनाहाय मिथिबाय दायो सोरनो हाबग्रोखो आरो बबेनो हाबाखै आं नोंथांमोननो गासैबो फारि देखायगोन माबोरै नायो दानिया फै गोबाव खालामालासिनो जों वेबसाइटआव फैबाय मोनसेल' रिक्वेस्ट जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव बेबायदि आपडेटखौ मोनबाय थानायनि नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट अल खालामना लादो दा बे जाबाय लोगोफोरनो फाइनेन्स डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ आसाम बे मोनसे वेबसाइट खुलिबाय नोंथांमोना सार्च खालामनो हागोन बेनो जाबाय orunodoi.in नोंथांमोना बेहाय थुनाय लोगो बेबायदि इन्टारफेस मोनगोन आरो नोंथांमोना बेहाय बायदिसिना लगइन खालामनानै पासवर्ड होनानै नायनो हागोन आरो जुदि नोंथांमोना माबाफोर एप्लाइ खालामनाय दङब्ला दा जों नायनोसै फैदो गोबाव खालामालासिनो मेन टपिकआव थांनोसै बेनो जाबाय स्टेटास नायनाय जे फैसाया हाबदोंना हाबाखै आरो सोर मोनखो नोंथांमोना चेक खालामनो हागोन नैबे भिउ स्टेटासआव फैनानै ओमफ्राय मोनसे खोथाबाव नोंथांमोना नैबे नोंथांमोना कमप्लेन होनो हागोन आरो जायफोर माने न'खरा मोनथावना नङामोन जुदि बिथांमोना मोनदोंब्ला नोंथांमोना कमप्लेन होनो हागोन अब्ला बिथांमोना मोननाय नङा केन्सेल जागोन दा बे जाबाय नै लोगोफोर दानिया फैबाय बेहाय मोनसे खोथाबाव बेनिफिसियारि स्टेटास नों नायनोबा नोंनि स्टेटासखौ नायनोबा नोंथांमोना बेहाय थुनांगोन दानिया जों नायग्रोनोसै फैदो स्टेटासखौ नायग्रोनोसै बेहाय भिउ स्टेटासआव सोर मोनखो बबे डिस्ट्रिक्टना मोनग्रोखो आं नोंथांमोननो गासैबो फारि होगासिनो दङ बेनिखायनो नोंथांमोना बे भिउ स्टेटासआव थुनानै होनांगौ दा बेखौ थुनाय लोगो जोंहा माखासे डिस्ट्रिक्ट एवना फैगोन बेहाय गासै 33 डिस्ट्रिक्टस दङ नोंथांमोना जायफोर डिस्ट्रिक्टना मोनाखै होननानै कमेन्ट खालामगासिनो दङ दा फाइनालि मोनमारदोंना मोनमाराखै नोंथांमोना चेक खालामनो हागोन दा बेनिखायनो जों नायग्रोनोसै फैदो बिटिआरनिखौ नायग्रोनोसै बेनो जाबाय बाक्सा दा नोंथांमोना नायोबा बेहाय बाक्साखौ नैबेहाय टिराव थुना होदो बेहाय दा बेहाय टिराव थुनाय लोगो मोनमारदोंना मोनमाराखै नोंथांमोना नुनो मोनबाय नै दा बेहाय रावनिबो बेनिफिसियारि नाम फैयाखै माने रावबो मोननाय जायाखै बिटिआर लेभेलाव नाथाय लोगोफोर नोंथांमोना बेहाय नाम सार्च खालामबाबो नोंथांमोना मोननाय नङा लिरनानै दानिया जों थिक नायनोसै गुबुन डिस्ट्रिक्टनिखौ आपार आसामनिखौ नायग्रोनोसै फैसा हाबबाय बिथांमोना दा जोङो हमना ला जों कार्बि आंलंखौ नायग्रोनोसै दा जों नायनोसै कार्बि आंलं दा जोङो कार्बि आंलं नोंथांमोना 20 नाम्बाराव थुना होदो दा बेवहाय थुनाय लोगो नै लोगोफोर फैसाया बिथांमोना हाबबाय दा फाइनालि बिथांमोना मोनबाय रिसिभ खालामबाय फैसाया हाबबाय नै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों बेहाय नामाव दङ बेहाय बेनिफिसियारि नाम्बार थायो बेनिफ्राय नेम थायो बेनिफ्राय एलएसि थायो आरो ओमफ्राय आइएफसि थागोन बेनिफ्राय बेंक नेम थागोन आरो बेहाय नै नोंथांमोना कमप्लेन होनोबा दानिया जुदि बे मानसिया मोनथावना नङामोनब्ला नोंथांमोना कमप्लेन होनो गोसो दङबा नैबे कमप्लेनाव थुनानै होबानो नोंथांमोना केन्सेल खालामनो हागोन आरो जुदि बे मानसिया जोबोर माहाजोन माने 2 लाखसनि माने गाहाय जुदि खामाया जुदि बारा खामायोब्ला 5 लाख 6 लाख खामायोब्ला नोंथांमोना बेखौ कमप्लेन होनानै केन्सेल खालामनो हायो दा जुदि कमप्लेन होनोबा नोंथांमोना नैबेहाय थुना होनांगोन दा बेहाय आं थुना होनोसै नै जुदि आं कमप्लेन खालामनोबा माने बे मानसिया मोनथावना नङाब्ला नोंथांमोना कमप्लेन खालामनो हायो आरो सोर कमप्लेन खालामदों रावबो बेहाय मिथिया माने बेहाय श' खालामा लोगोफोर नोंथांमोना नायदो नै दा बेनिखायनो बेहाय कमप्लेन होनोबा नोंनि नाम थानांगोन ओमफ्राय मबाइल नाम्बार डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो इमेल आइडि होदो पिन कड होदो बेनिफ्राय एड्रेसखौ नोंथांमोना लिरना होनांगोन नोंनिखौ बेनिफ्राय नै बेहाय मानि थाखाय मोनथावना नङा बेहाय नै नायदो लोगोफोर खायसेया माने रेसिडेन्ट अफ आसाम नङाबा जानो हागौ ओरैनो मोनदोंबो जानो हागौ जुदि बे नंगौबा बेहाय टिक मार्क होदो आरो जुदि बेहाय नै लोगोफोर नोंथांमोना नै बेफोरबायदि माखासे फरायनानै नोंथांमोना होबानो जाबाय आरो नोंथांमोना बेहाय फराय मा टाइपनि बे मानसिया माने मोनथावना नङामोन माने 2 लाखसनि जुदि बाराबो खामाय जानो हागौ बेनिखायनो बिथांमोना मोनथावना नङामोन मोनदोंब्लाबो नै बेहाय नोंथांमोना 3 नाम्बाराव कमप्लेन होनो हागोन दा लोगोफोर खोथाया बेबायदि नोंथांमोना कमप्लेन होनो हागोन नोंनि गासैबो एड्रेसखौ होनानै नोंथांमोना लास्टआव ओमफ्राय नै बेहाय नै लोगोफोर नोंथांमोना बेहाय साबमिट खालामनांगोन आरो बेबायदि नोंथांमोनाहाय माने हरनो हायो कमप्लेन दा थिग बेबायदि जों गुबुननिखौ नायबावनोसै दा नै कार्बि आंलंना मोनखाबाय लोगोफोर नामा फैबाय दा बिनिफ्राय जों मोनसे प्रुफ नायनोबा नोंथांमोना स्टेटास नायनोबा नोंनि नामा दंना गैया नोंथाङा नायनोबा नैबेवहाय नोंनि नामखौ लिरनानै नायनो हायो दायो आं जास्ट बेहाय आं टाइटेलखौल' लिरगोन सोर बर'फोरा मोनखो आं बेहाय नायगोन दा जोंनि बर' टाइटेलखौनो होबाय आं बेनिफ्राय नोंथांमोना नैबे सार्च अपसनाव थुनानै होबानो जाबाय अब्लानो श' जागोन दा बेवहाय आं थुना होबाय दा बेवहाय थुनाय लोगो नोंथांमोना नायदो सोर मोनखो नै जिउति बर' दङ मनिन्द्र बर' दङ अनिता बर' बिथांमोना मोनबाय बिथांमोना नायदो नै बिथांमोना कार्बि आंलंना मोनग्रोबाय नोंथांमोना नुनो मोनदों बेहाय थिग बेबायदिनो आपार आसामा हाबगासिनो दङ आरो हाबबायबो
नाथाय बिटिआरनो हाबथ'वाखै दायो जों गोदान नायफिनोब्ला नोंथांमोना फैफिननानै ग बेगाव थांनानै फैनो हागोन बेनिफ्राय जोङो डाइरेक्ट बेकबो खालामनो हागोन दा जों अदालगुरिखौ नायनोसै लोगोफोर अदालगुरिनो हाबदोंना हाबाखै बेहाय जों क्लिक खालामबावबाय बिटिआर लेभेलनिखौ दा बेवहायबो नै फाइनालि हाबमाराखै बेनिफिसारिफोरनि लिस्ट रावनिबो फैयाखै माने बिटिसिआव हाबाखै आरो नोंथांमोनाथ' मिथिखाबायना आपार आसामाव हाबबाय होननानै आं एग्जाम्पल होखाबाय प्रुफ होखाबाय नोंथांमोना बेबायदि चेक खालामनो हागोन आरो आं होननाय खामानिखौ नोंथांमोना मावनो हागोन जायफोर माने न'खरा मोनथावना नङा बा साख्रियावला बिथांमोना मोनदोंब्ला नोंथांमोना कमप्लेन होनो हागोन लोगोफोर दा बेनोसै लोगोफोर अरुणोदय आपडेटआ माने दायो बिटिआरनाव हाबथ'वाखै नाथाय गुबुननियाव हाबबाय एबा आपार आसामाव हाबबाय दा जों फाइनालि जों मोनसे नायबावनोसै जोङो चेक खालामबावनोसै बबे डिस्ट्रिक्टखौ जों नायनो बेहाय थांफिनोसै दा जों सनितपुरखौनो नायग्रोनोसै जोंनि खाथि डिस्ट्रिक्टखौ जों नायग्रोनोसै दा नै लोगोफोर सनितपुरनाबो हाबबाय नोंथांमोना नुनो मोनदों सनितपुरना हाबबाय थिग बेबायदिनो आं आरोबाव जोङो बर'नि टाइटेलखौ नायबावसै बसुमतारिखौ जों नायनोसै सोर सोर मोनखो बेहाय आं सार्चआव लांबाय दा बेवहाय लांनाय लोगो लोगो सोर मोनखो नोंथांमोना नायदो नै बेहायबो मोनबाय नै लोगोफोर दिखिया जुलिना मोनबाय बेनो जाबाय नै नोंथांमोना रिता बसुमतारि नुनो मोनदों नोंथांमोनाहाय नायाखैबा नायनो हासिगोन जायफोर भिउवार्सफोर दङ नोंथांमोना चेनेलाव जुदि नायोबा नोंथांमोना नुसिगोन लोगोसे नोंथांमोना कमप्लेनबो होनो हागोन आरो जायफोर न'खरा मोनथावना नङा बिनिफ्राय नोंथांमोना हाजासे शेयार खालाम भिडिअखौ जाहाथे बयबो नायनानै लानो हायो आरो फैसाखौ 830 मोनमारदों ना मोनमाराखै ना 3000 नोंथांमोना कमेन्टआव लिरहरनो हागोन दा बेनिसिम लोगोफोर अरुणोदयनि आपडेटआ नोंथांमोनाहाय कमेन्ट खालामबाय थादोंमोन माबोरै नायो होननानै दा फाइनालि नोंथांमोननो गोदान आपडेट लाना फैदों बेनिखायनो भिडिअखौ खनसे लाइक खालामदो जायफोर नायदों लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव बेबायदि नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन